Ini ना हमनो फैदो दे खादाया बेफोराव ना दंसोयो नैफोराव ना हाबसोना दोङो ओइ हाजोआबो बारा गोजान गैला इनिफ्राय नुनायानो ओरैनो बार जालाबायनो फैदो डिउटि टाइमावबाबो आरोना खामानि दं थेवबाबो मावै मावै एसे रेस्ट लानो फैदो आरोनाखि गुसु गुसु बार जानो फैदो खाबासो जागे खाब ना हमनो फैदो लोगोफोरना ना हमनो फैदो नै जा गोदोर गोदोर ना दोङो ना नै नै गोदोर गोदोर थादों नाफोरा हमना लाना थांजोबगोन जों जगह কি করব আইছে ওলা ঘুরিব আইছো আৰু হ্যাঁ এইটো কি ইনতে লাগিব হবো তাতে এই দে কাদা ওই চিটু আছে রে মাছ এসে রেনে गिदिंलानो फैदो र बे टाइमावबाबो नैफोर फख्रियाव नै जा गोदोर गोदोर ना दं ना हमना लांजोबगोन जों दा